लोगोफोर नोंथांमोननि थाखाय बाहाय मोनसे गोदान रादाब जोबोद गोनांथार रादाब होननानै आं सानदों। बे जाहैबाय टेटनि नटिफिकेसन एबा टेट एप्लाइआ जासिगोन। दा बेनि सिगां आं फंनैसो बाथ्रा नोंथांमोननि सिगाङाव बुंग्रोनो आखायाव लानाय जादों। बे जाहैबाय आं बावैसो सिगां मोनसे भिडिअ हगारदोंमोन। बाहाय सानैसो बिथांमोना बुंहरदों जे टेटनि नटिफिकेसन हरनो गोसो गैला नामा, टेटनि नटिफिकेसन नुवाखै नामा होननानै बुंदों। मुंखौ मख'ला, नोंथांमोनहानो नायगोन, बिथांमोन जाय बुंग्रा बिथांमोनहाबो भिडिअखौ नायगोन आंनिखौ। दा जेबो नङा, आंनि सायाव बुंदों जेबो नङा, नाथाय बे खोथाखौ आं क्लियार बुंनो आखायाव लानाय जादों जे टेटनि नटिफिकेसन होनाया सिगांनिफ्रायनो होबोबाय थादों। दा बाहाय माखासेया फेक जाबोदों। बे जाहैबाय फेक जानाया जानाखि डेट होनो नागिरदोंमोन, डेटनिफ्राय एप्लाइ जागोन बेनिफ्राय जुन जुलाइआव होनायनि खोथामोन नटिफिकेसन मथे। बे हिसाबै सिगाङाव भिडिअ खालामदोंमोन, नाथाय उनाव जायाखिसै, मिस थांबाय। बेनिफ्राय नायगिरि बिथांमोनहा मा साननोसै, अब्ला इउटिउबारखौसो बा जायहा जायगायाव एडभार्टाइज होदों बे एडभार्टाइजारखौसो बदनाम खालामो। जेनेबा आं होदोंमोनबा आंखौसो बदनाम खालामगोन आरो, जाहाथे जायाखिसै नों खोन्थानायालाय नै बेबायदि। जेबो माखासे मानसिफ्रा जेबो नलेजाव हाबा आरोखि, जा बुंदों बेखौ गोसो जाना बुंनाय बायदि मोनो। नाथाय अफिसियेल नटिफिकेसनखौनो लिंक थिं गासैबो होना होजोबगोन, अब्लाबो बिदि जायो आरोखि। दा बिदि जानो नाङा। दा बेनिखायनो नै दाख्लै 30आव एप्रुभ खालामनानै, 30 आगष्टआव एप्रुभ खालामनानै मोनसे PDF फाइल बयबो नुदों जानांगौ। ओंखायनो टेटनि नटिफिकेसनखौ आंनि चेनेलावबो लुबैदों। दा बेनि थाखाय आं नायनानै दङ, आं दाख्लैनिफ्रायनो नुगासिनो दङ। नाथाय अरिजिनेल ना डुप्लिकेट, फेक नामा, बेखौ आङो एसे सिन्था खालामदों। नाथाय हगारग्रोलाबा, बुंग्रोलाबायालाबा, एसे नेथ'नो नामा, एप्लाइ खालामनाय सानदि एप्लाइ खालामनायनि डेटसिम थाथ'नो नामा, बिदि साननानै आं थाथ'नाय जादोंमोन। दा बेनो एप्लाइआ जुदि जायोब्ला, एप्लाइ खालाममारनो हाबायबा बियो रियेल जागोन। दा बेयो अब्लासो आं बेखौ फोसावगोन। नङाब्ला फेकबा इउटिउबारा बदनाम जायो, बेखौ आं मिथिगौ। ओंखायनो आं हगाराखैमोन। दा बेयाव बावैसो सिगाङाव गुबुन भिडिअफोराव नुबाय, गुबुन नटिफिकेसन नुबाय हिसाबै दिनै आंनियावबो डिमान्ड खालामदों मानो हराखै होननानै। दा बेखिनिखौ आं बुंनाय जादों। दा फोरमान हिसाबै नोंथांमोन आंनि सिगाङाव बुंनि, बावैसो सिगां आगष्ट मासावनो साउथ इण्डियान कल इन्डास्ट्रिनिफ्राय, अर्थात खैला इन्डास्ट्रिनि थाखाय जोबोद बुरजा भेकेन्सि गोनां मोनसे मेट्रिक पासनिफ्रायनो लानानै आप टु BA ग्रेजुवेट बायदिसिना टेकनिसियानसिम जब सार्कुलार ओंखारदोंमोन। बे ओंखारनायखौ लानानै गोबाङानो भिडिअ खालामदों। आंबो बे PDF फाइलखौ लानानै आङो आंनि वाट्सएप ग्रुपावल' हरनाय जादों। आं बेखौ भिडिअ खालामाखैमोन। दा बे भिडिअ खालामखांनायनि उनावहाय मानसिफ्रा गोबां नुबाय, आंथ' खालामाखै, गुबुनफोरनि भिडिअखौ नुबाय। ओमफ्राय दानिया मा जाफैबाय, आंबो खालामनो होननानै थाथ'गासिनो, नेबाय थाग्रोयो आङो। आंनाथ' नेनाय हुदा दं नालाय, नेग्रोदों आरोखि। नेनानै नुबाय, साननै उनावहायनो इण्डियान कल इन्डास्ट्रिया मा होबाय, बिनि सायाव केस होबाय जे साउथ इण्डियान कल इन्डास्ट्रि होननाय जेबो गैया। इण्डियाननि पार्टनिया गासैबो इण्डियाननि जानाखि कल इन्डास्ट्रि बेनो जोबथा, बेनिफ्राय गुबुन पार्ट जेबो गैया, बेयो फेक होननानै बुंबाय। ओमफ्राय बेनि थाखाय केस होगोन होननानै दा हिन्दु निउस चेनेलाव बेखौ होनाय जादों। दा हिन्दु निउस पेपाराव बेखौ हरनाय जादों। बेखौ आङो आंनि ग्रुपाव, वाट्सएप ग्रुपावबो बेखौ हरफिनखानाय जाहैदों, फेक होननानै। दा अब्ला नोंथांमोना साननानै नायदो, लोगो हगारजाया, मोनफ्रोमबो सार्कुलारानो रियेल जागोन बे नङा, फ्रायानो फेक दङ। दा बैयावथ' दा कल इन्डास्ट्रिनिया मा जादोंमोन, फैसाबो फिस दानलायलायोमोन, 300 थाखानि एबाबमोन। दा बे 300 थाखानि एबाबखौ हरफिनजोबनांगौ होननानैबो बिथांमोना, जानाखि एप्लाइआ थांगौबायमोन नालाय, ओंखायनो हरफिनजोबनांगौ डिमान्ड खालामदों, केसबो होनाय जादों। दा बेहाय हरफिनगोन हरफिना जोंथ' बुंनो हाया। एप्लाइ खालामखांबाय, जायासै, एडमिट फैयासै, जोङो आन्दायगोन। जोंथ' जेबो बुंनो हाला एप्लाइ खालामग्राफ्रा। एप्लाइआबो जागोन, नाथाय रियेल नङा। दा बेबायदि जायो। ओंखायनो आङो टेटखौबो एसे जमदों आरो, जाहाथे दिनैसो 1 तारिख सेप्तेम्बर, नेक्स्टनिफ्रायसो जागोन, 2निफ्रायसो। मानो होनबा जोंनाव ग्रुप दङ, गोबां एप्लाइ खालामग्रा ग्रुप, सार्भारनिबो लोगो दङ, बाव गोबां एप्लाइ खालामफैयो। दा एप्लाइ खालामनायाव जुदि साक्सेस जामारोबा बेखौसो आं हगारनो सानदोंमोन, नाथाय नेनानै थाला, बांद्राय बुंनाय बादिनो जाबाय। दा जेखिजाया आसाम टेटनि नटिफिकेसना ओंखारबाय, एप्लाइआ जासिगोन। बे PDF फाइलखौनो आं लानानै नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय। बे जाहैबाय सेप्तेम्बर 2 सेप्तेम्बरनिफ्राय, भटआ 2 सेप्तेम्बरनिफ्राय 17 सेप्तेम्बरसिम लास्ट जागोन। 2 सेप्तेम्बरनिफ्राय एप्लाइ खालामनानै रिसिभ लास्ट डेटआ 17 सेप्तेम्बरावनो। बेनिफ्राय अक्ट'बरावनो जाहैगोन एग्जामाबो। जोबोद जारला, जोबोद एसेल'थारसै समा। दा बेनि थाखाय आङो गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोननो बाहाय होनाय नङा, नाथाय खिन्थानानैल' होगोन।
ओमफ्राय बिनिफ्राय नोंथांमोननो आं डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होदों बे लिंकनिफ्राय PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै ला बेनिफ्राय गोसोबायदि नोंसोरो फारि फारि नायना लाब्लानो जाबाय एलिजिबिलिटि क्राइटेरियानि खोथा बाहाय फैगोन नोंथांमोननि थाखाय एलिजिबिलिटि क्राइटेरियानि थाखाय नोंथांमोना PU पास जानांगोन LPनि थाखाय PU पासाव PUआव नोंथांमोनहा 50% होदों 50%आव STआ 5% रिलेक्सेसन हिसाबै 45% बानो मोनगोन नाथाय डिप्ल'मा नांगोन DLED अर्थात BEd जायखिजाया मोननै बिनिफ्राय ME सेक्सननि थाखाय आपार प्राइमारिनि थाखाय बेयावबो जोंहा ग्रेजुवेट जानांगोन 50% अर्थात STआ 45% आरो BEd नङाबा DLED नांगोन जायखिजाया माबा मोनसे डिप्ल'मा नांगोन बेखौ होनदों बेनिफ्राय DLED गोनाङा गैयैया होनो हागोन बेखौ आं नुवाखै ओमफ्राय नोंथांमोना नायना लाब्लानो जाबाय नाथाय गुबुन इउटुब चेनेलफोराव DLED गैयाबाबो होनो हागोन होनना बुंगासिनो नाथाय अफिसियेल नटिफिकेसनाव बेखौ नुनाय जायाखै बेनिफ्राय नोंथांमोननि थाखाय बाहाय मार्क्सनि खोथा साबजेक्ट वाइज राननाय दंखाजोबो नोंथांमोना फारियै नायना लाब्लानो जाबाय आरो मा नायबावनांगोन दङ नोंथांमोनहा फारियै एग्जामिनेसन फिसआ 300 खरि मोननैजों बर्ड होयोबा बर्ड पेपार होनो हायोब्ला नोंथांमोनहा 600 थांगोन बेनिफ्राय नायबावनांगौ थानो हागौ नोंथांमोनहा साबजेक्ट लेंगुवेज अपसन लेंगुवेजआ जाहैबाय मोनसे फार्स्ट लेंगुवेजाव बड' मिडियामाव बड' होनांगोन सेकेन्ड लेंगुवेजआ कम्पालसारि इंलिस ओमफ्राय LP सेक्सननि थाखाय मेथ्स थागोन इंलिसआथ' कम्पालसारि बुंखाबाय मेथ्स थागोन ओमफ्राय आपार प्राइमारि अर्थात ME सेक्सननि थाखाय नोंथांमोननि थाखाय लेंगुवेज 1 कम्पालसारि अपसन बड'बा बर' ओमफ्राय लेंगुवेज 2आ कम्पालसारि इंलिस बेनिफ्राय मेथ्स आरो साइन्सनि थाखाय साइन्स आर्ट डिपार्टमेन्टनि थाखायल' बियो ओमफ्राय आर्ट्स जिअ'ग्राफि डिपार्टमेन्टनि थाखाय ससियेल साइन्स दङ आरो आदार्स अपसन दङ आरो बेखौ लानांगोन आरो 30 टटेल 150नि परीक्षा जागोन बेनिफ्राय फार्स्ट क्वालिफाइडखौ बासिनाया 60% लाखिनांगोन होनदों हथात 150आव बाहाय होदोंमोन 90 लाखिनांगोन बेनिफ्राय STआ रिलेक्सेसन दं हिसाबै 83 नाम्बार लाखिबानो जागोन आरो दा बेखौ नोंथांमोना डिटेल्सयै फारियै नायनानै लाब्लानो जाबाय अब्लानो बुजिजोबनो हागोन दा बे आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनायल' नङालासिनो डिसक्रिपसनाव हाबनानै लिंकजों नोंथांमोना डाउनलड खालामनानै फुरा कमप्लिट नायनानै नलेजाव सोनानै लागोन बेनिफ्राय एप्लाइ खालामगोन आरो एप्लाइ खालामनायखौ नोंथांमोना लोगो खालामाबा आं आसा खालामो नोंथांमोना लोगो खालामाबा मोजां सानसे साननै थांहोनानै मानसिफोर खालामनायखौ जमग्रो आरो बेनिफ्राय खालाम अब्ला लोगोफोर दिनैनि जानाखि टेटनि नटिफिकेसन बेखिनिमोन एसेनोसै